हाय फ्रेन्ड्स गिबियावनो ब्रह्म जब इनफो चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय दा नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान साख्रिनि खौरां लानानै फैबाय बेनो जाहैबाय नै डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन आसामनिफ्राय माने एलपि आरो इउपिनि माने भेकेन्सि ओंखारदों लोगोफोर अके 2024 नि थाखाय टटेल 5550टा एसिस्टेन्ट टिचारनि मा ओंखारदों लोगोफोर एसिस्टेन्ट टिचारनि भेकेन्सि ओंखारदों लोगोफोर अके दा बे भेकेन्सियाव सोर एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर ना बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय लोगोफोर अके नैयाव दंखायो जोंना बेयाव दंखायो डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन अर्थात DEE हेज रिलिज 5550 एसिस्टेन्ट टिचार लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि स्कुलनि थाखाय आरोना आरो बेयाव इन्टारेस्टेड एन्ड एलिजिबल केन्डिडेट केन एप्लाइ अनलाइन हियार होनना बुंदों लोगोफोर अके एप्लाइआ अनलाइन जागोन होनना बुंदों लोगोफोर मैयासो बेनि जि नटिफिकेसन बेखौ फोसावबाय लोगोफोर अके दा मानो डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसननि एलपि आरो इउपिनि जि टिचार रिक्रुटमेन्ट दङ बेनि डिटेल्सखौ गाहायाव होनाय दङ फारि फारि नायलांगोन जों लोगोफोर नैयाव दङ नै पस्टआ टटेल जोंना बेसेबां दङ 5550टा भेकेन्सि दङ आरो बे पस्टखौ लवार प्राइमारिनि थाखाय नै 3800 पस्ट दङ आरो आपार प्राइमारियाव बेसे दङ 1750 टटेल मानो 5550टा भेकेन्सि दङ नेक्स्टआव दङ एजुकेसनेल नै बे एग्जामखौ माया कन्डाक्ट खालामदो डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन डिपार्टमेन्टनिफ्राय अर्थात DEE बे पस्टआ ओंखारदो सेलारिया जागोन स्टार्टिं सेलारिया 14,000निफ्राय जागायनानै 70,000सिम बे जागोन आरो ग्रेड पे मोननो हागोन लोगोफोर ग्रेड पेआ जाहैगोन हायार सेकेन्डारि लेभेलनि आरो डिग्री लेभेलनि बेलेग जागोन लोगोफोर आरो ग्रेड पेखौ दाजाबोबा मिनिमाम मथा मथि 20,000नि बारा ओरैनोथ' सिगांफोर जों नुनायाव जोंनि लोगोफोरा एलपि स्कुलाव माने रेगुलार पस्टआव जायफ्रा मोनदो बिथांमोनहा स्टार्टिंआ 24,000 जादोंमोन सेलारिया अके ग्रेड पे बिदिनो रुम भारा माबा दासा बेरनानै आरोना ओमफ्राय नेट सेलारिजों लानानै जमायै माने 24,000 स्टार्टिं सेलारि मोननो हादोंमोन लोगोफोर अके नेक्स्टआव दङ जोंना नैयाव नै पस्टफोरखौ मा खालामनाय जायाखै लोगोफोर डिस्ट्रिक्ट वाइज मिडियाम वाइज केटेगरि वाइज ब्रेकआप खालामथ'नाय जायाखै लोगोफोर अके पस्टआ बर्थमान जमायैनो दंथ'यो एलपिआव एसे 3800 आरो एमइआव बेसे दङ जोंनिया 1000 बेसे दंमोन जोंनिया मा होनो 1000 बेसे दङ जोंनिया नै 1750टा भेकेन्सि आरो एलपिआव मा दङ 3800 भेकेन्सि दंमोन अके दा बे पस्टफोरखौ लोगोफोर मानो ब्रेकआप खालामनाय जाथ'वाखै लोगोफोर बर्थमान नटिफिकेसनखौल' फोसावबाय माने डिस्ट्रिक्ट वाइज मिडियाम वाइज एन्ड केटेगरि वाइज बेखौ माने ब्रेकआप खालामनाय जाथ'वाखै लोगोफोर अके दा बेखौ नैयाव केटेगरि वाइजआवबो माने ब्रेकआप खालामगोन आरो मिडियाम वाइजआवबो बे पस्टफोरखौ बे ब्रेकआप खालामो लोगोफोर अके दा बिनि जि माबा बेखौ बर्थमान ब्रेकआप खालामथ'नाय जायाखै लोगोफोर अके दा पस्टखौ जुदि ब्रेकआप खालामनानै नटिफिकेसन फोसावबानो आङो आंनि सेलनि थ्रुयै मानो नोंथांमोननो खोन्थागोन लोगोफोर अके बबे मिडियामाव बेसेबां पस्ट फैखो बे गासै बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोना दा बे पस्टआव एप्लाइ खालामनो थाखाय गिबियावनो मा जानांगोन नै पार्मानेन्ट रेसिडेन्ट अफ आसामनि जानांगोन आरो बैसोआ जानांगोन 18 to 40 इयारनि गेजेराव अके आरो एज रिलेक्सेसन मोननो हागोन जोंहा ओरै नर्मेलि 18 निफ्राय 40 इयारनि गेजेराव जेनेरेल केन्डिडेटफोरनि थाखाय आरोना खिन्थु जोंहा मानो SC ST हिसाबै मानो एज रिलेक्सेसन मोननो हादों नैयाव दंखायनै एक्स सार्भिसमेना 2 इयार अर्थात 42 इयारसिम हागोन OBC MOBCआ 3 इयार अर्थात 40 आरो प्लास 43 इयारसिम एप्लाइ खालामनो हागोन आरो SC ST आरो STP आरो एचआ 5 इयार रिलेक्सेसन मोननो हादों अर्थात 40 प्लास 5 बेसेबां जोंना 45 इयारसिम SC STफोरा बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आरोना बिनि उनाव नेक्स्टआ दङ पार्सनेल डिसेबिलिटिनि थाखाय 10 इयार 40 प्लास 10 अर्थात 50 इयारसिम बिसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर अके आरो नैयाव मोनसे मा होदो मोनसे बिराद इम्पर्टेन्ट दै बियो बर्थमान टिचारनि माबायाव फैथ'वाखैमोन आरोना सिगांफोर नुफेराखैमोन खिन्थु एबार बेखौ होनाय जादों नै स्मल फेमिलि नर्म्स होनना बुंदों लोगोफोर अके जाय फोरोंगिरि जागोन नङा होमबा बिथाङा मानो मर देन 2 लिभिं चाइल्डनि अनगायै बारा थानो मोननाय नङा होनना बुंदों आरो बिनि जुदि बारा थायोब्ला एप्लाइ खालामनो मोननाय नङा बे पस्टनि थाखाय एलिजिबोल जानाय नङा होनना बुंदों लोगोफोर अके बे हौवासायानो जा हिन्जावसायानो जा मथथे सानैल' गथ' थाखांनो मोनगोन आरोना सानै गथ' जुदि
सानैल' गथ' दङबा सोरबा हाबा जाखांनायफोरा साथाम दङबा खिन्थु बे पस्टआव इलिजिबोल नंखाला बेयो एप्लाइनोनो खालामनो हाखानाय नङा आरो मानोना मेरिट होनाय लोगो लोगोनो गथ'फोरनि डिटेल्स गासै होजोबनांगोन खैजोन दङ माब्ला जन्म जानाय नङा होमबा बेसे बैसोनि बे गासैखौबो बेयाव होजोबनांगोन लोगोफोर अके बेनिखायनो सानै गथ'नि बारा दङब्ला बे एप्लाइ खालामनो हानाय नङा आरो हाबा जायैफोरनि थाखायथ' प्रब्लेम गैथ'वा लोगोफोर नङा होमबा जुदि मेरिट केन्डिडेटफोरनि थाखाय आरो हाबा जाबाय होननानै जुदि खोन्थादोब्ला खोन्थादो माने खोन्थानोथ' नांखागोन नङा होमबा हाबा जानाय होननानै जुदि मेरिट स्टेटासखौ जुदि मेरिट स्टेटास होबायबा नोंथाङा सानै गथ'निल' बिगोमा जानो हागोन अर्थात सानै गथ'ल' खांनो हागोन दा सानै गथ'नि बिमा बिफायासो बेयाव माने एप्लाइ खालामनो हागोन आरो ना बिनि बारा दङबा खिन्थु हानाय नङा बियो डिसकुवालिफाइड जागोन लोगोफोर अके मिडियाम अफ इन्सट्राक्सन होनना बुंदों लोगोफोर अके दा लेंगुवेज 1 एन्ड लेंगुवेज 2 बे एसामिसफोरनि थाखायसो इलिजिबोल जागोन दै आसाम टेट आरो सि टेट बर्ड खारन बर'आ मानो बर' मिडियामनिफ्राय माने बर' साबजेक्ट गैखाया सि टेटआव बेनिखायनो बर'नि थाखाय बे एप्लिकेबोल नंखाया लोगोफोर अके अर्थात बर'आ मानो लेंगुवेज 1आव मा थानांगोन बर' साबजेक्ट थाबानो जागोन बेयाव मा होनदों आसाम टेटआव लेंगुवेज 1आव मा थानांगोन होनना बुंदों लोगोफोर एसामिस साबजेक्ट थानांगोन आरो ना एसामिस साबजेक्ट थानांगोन आरो लेंगुवेज 2 सि टेटआव जुदि एसामिस साबजेक्ट दङब्ला बेयाव अब्लासो बिथांमोना एसामिस मिडियामाव एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों अके एसामिस मिडियामाव नाथाय बर' मिडियामाव जाहैबाय जोंनिया बर' साबजेक्टआ लेंगुवेज 1आव दंखायो मोनसेल'खा आरो जों सि टेटआव एप्लाइ खालामोबाबो पास जादोंबाबो जा बर' साबजेक्ट गैखाया हिसाबै सि टेटनि सार्टिफिकेट दङब्ला माने सि टेटजों एप्लाइ खालामनो हाखानाय नङा आरोना खारन मिडियामा बर' आरो एसामिससो जागोन नालाय आरो बेनिखायनो लेंगुवेज 1 एन्ड 2आव माने बर' साबजेक्ट थाथारनांगोन एबा एसामिसआ एसामिस बेंगलिया बेंगलि साबजेक्ट थानांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन आरो ना दा बेयाव होदो ए टेट सि टेट कुवालिफाइड होनना बुंदों लोगोफोर अके एल पि एन्ड इउ पि जायखिजाया एल पि आवबाबो इउ पि आवबाबो जुदि सि टेटआव पास जानाय दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन खिन्थु बे आं दहायनो बुंखाबाय एसामिस मिडियामफोरनि थाखायसो इलिजिबोल जागोन खिन्थु बर'आ ए टेटआव पास जानाय दङबानो एप्लाइ खालामनो हागोन आरो ना खारन बर' मिडियामनिफोरा बर' साबजेक्ट थाखागोन लेंगुवेज 1आव अके दानिया इडुकेसनेल कुवालिफिकेसनखौ नायगोन नै पस्ट वाइज इडुकेसनेल कुवालिफिकेसन बेखौ नायगोन अर्थात एल पि आव सोर एप्लाइ खालामनो हागोन आरो एम इ आव सोर एप्लाइ खालामनो हागोन ना बेखौ नायगोन जोङो बेयाव दङ नै एसिस्टेन्ट टिचार एल पि नि थाखाय आरो ना दा बेयो नैयावनो सिनियर सेकेन्डारियाव माने 50% नांगोन आरो डि एल एडनि डिप्ल'मा थानांगोन होनना बुंदों लोगोफोर अके 50% मोननांगोन आरो डि एल एडनि डिप्ल'मा थानांगोन ओरैनोथ' सिगांफोर जों नुनो मोनदों जे एस टिफोरा 5% रिलेक्सेसन मोननो हायो अर्थात माने 45%फोराबो बेयाव मा खालामनो हागोन एप्लाइ खालामनो हागोन आरो ना एल पि सेक्सननि थाखाय अके नेक्स्टआव नोङो एसिस्टेन्ट टिचार इउ पि नि थाखाय आरो ना इउ पि नि थाखाय मा होदो बेयाव नै ग्रेजुवेट जाथारनांगोन होनना बुंदो ओमफ्राय 2 year डिप्ल'मा अफ मा होनो इन एलिमेन्टारि इडुकेसन नङाबा बि एड थानांगोन होनना बुंदों लोगोफोर अके नङाबा डि एड थानांगोन नङाबा बि एड थानांगोन होनना बुंदों स्पेसियेल इडुकेसनाव दा बे थानांगोन आरो ना अब्लानो एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंदों लोगोफोर अके मानसिया मा जानांगोन ग्रेजुवेट जानांगोन बेनि उनाव मा थानांगोन ग्रेजुवेट प्लास डि एल एड नङाबा बि एडनि डिप्ल'मा थानांगोन अके अब्लानिया बेयाव एप्लाइ खालामनो हागोन नेक्स्टआव दङ साइन्स टिचार इउ पि नि थाखाय अके साइन्स टिचारनि थाखाय माने बि एस सि कमप्लिट जानांगोन आरो बि एड नङाबा डि एल एड थानांगोन आरो ना डि एल एड थानांगोन अके बि एस सि प्लास बि एड अर मा थानांगोन बि एड नङाबा माने डि एल एडनि सार्टिफिकेट थानांगोन अब्लानिया एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि उनाव हिन्दी टिचारनि थाखायबो एखे हिन्दी टिचारनि थाखायबो कुवालिफिकेसना ग्रेजुवेसन जानांगोन बिनि उनाव डि एल एडनि डिप्ल'मा थानांगोन नङाबा बि एडनि डिप्ल'मा थानांगोन अब्लासो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो ना दा नेक्स्टआव दङ जोंना नैयाव दङ नै नेक्स्टआव होनदों मा होनो DEE नि जि अफिसियेल वेबसाइट आसामनि रिक्रुटमेन्ट पर्टेला नङा होमबा बेयाव आसाम टेटनि भेकेन्सिफोरखौ फोसावदो होननानै बुंदों लोगोफोर अके दा बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय इम्पर्टेन्ट वेबसाइटनि लिंक मोनगोन बे लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनखागोन लोगोफोर बेयाव थांना नोंथांमोना एप्लाइ खालामहैबानो जाबाय फार्स्ट अफ अल मा जानांगोन जोंनिया जिहेथु एप्लाइ अनलाइनसो जागोन लोगोफोरना अनलाइन जागोन नालाय फार्स्टारावनो मोनसे वेबसाइटनि लिंक लानांबाय अर्थात DEE नि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामहैबानो जाबाय आरो ना नै अनलाइन एप्लिकेसन फर्म थागोन बेयाव रेजिस्ट्रेसन खालामग्रोनांगोन बिनि उनाव डिटेल्सखौ जि बिदो बेखौ गासैखौबो आपल'ड होबानो जाबाय आरो ना अके बेबायदिनो साबमिट खालामबानो जागोन बेयाव डकुमेन्टस मा मा होनांगोन लोगोफोरनाव बेयाव होदो डकुमेन्टस मा मा आपल'ड होनांगोन बेखौ नायना लाबानो जाबाय फार्स्टारावनो पासपर्ट फट'ग्राफ जानांगोन
मेट्रिकनि एडमिट कार्ड नांगोन अके मेट्रिकनि एडमिट कार्ड बेयाव खादो फट' नांगोन एडमिट कार्ड नांगोन मेट्रिकनि हायार सेकेन्डारि मार्कशिट सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन जुदि सोरबा ग्रेजुवेट बा ग्रेजुवेटनि मार्कशिट सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन नङाबा एनि आदार मायबा बिनिस्राय गोजौसिन मायबा फरायनाय दंबा बेखौ आपल'ड खालामनांगोन आरोना नङाबा बिएड आरो डिएलएड जाय जेराव दङ बिएड बा बिएडनि डिएलएड बा डिएलएडनि फार्स्ट इयार एन्ड सेकेन्ड इयारनि मार्कशिट सार्टिफिकेट आपल'ड खालामनांगोन अके बिनि उनाव कास्ट सार्टिफिकेट बेखौबो नांगोन बिनि उनाव नेक्स्टआव दङ जोंना मा होनो नेक्स्टआव दङ डकुमेन्टस इन सापर्ट अफ पार्मानेन्ट रेसिडेन्ट अके बेखौ होनांगोन आरोना पार्मानेन्ट रेसिडेन्टनि डकुमेन्ट जायखिजाया मोनसे होनांगोन अके सार्टिफिकेट नङाबा माबा होजायो आरोना बेयाव मा होनो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौबो होजागोन होमबानो जागोन आरोना नङाबा जायखिजाया आरो भटार कार्ड माबा माबि जायखिजाया मोनसे होबानो जागोन आरोना पार्मानेन्ट रेसिडेन्ट खोन्थिनो थाखाय आधार कार्डबो होजागोन बेनिफ्राय सार्टिफिकेट एन्ड मार्कशिट आसाम टेटआव दङबा आसाम टेटनि नङाबा सि टेटआव दङबा सि टेटनि इउपि आरो एलपि जायखिजाया मोनसेनि आरोना जेराव पास जानानै दङ केन्डिडेट उइथ डिसेबिलिटि आरो सोरबा जुदि गावखौनो डिसेबिलिटि होननानै बुंबायब्ला बियो गावखौ प्रुभ खालामनो थाखाय डिसेबिलिटिनि मा होनो सार्टिफिकेट होफानांगोन अके सार्टिफिकेट अफ डिसेबिलिटि इसुड बाय गभर्नमेन्ट अथरिटि अके दानि उनाव एक्स सार्भिसमेना दङबा गावनि मायाव साख्रि मावदों बेनि डकुमेन्टस प्रुफ होनांगोन आरोना बेनि सिगनेचार आपल'ड खालामनांगोन अब्लानो जोब्बाय आरोना नेक्स्टआव दोङो बेयाव मोनसे एक्सपेक्टेड खालार होनानै दोनदो 2 जानुवारिनिफ्राय 2 जानुवारि 2024निफ्राय बिनि जि स्टार्टिं डेट अफ एप्लिकेसन अर्थात पस्ट ब्रेकआप होगोन आरो बे एप्लाइ खालामनायनि प्रसेसखौबो फोसावगोन होननानै बुंदो नेक्स्टआव दङ लास्ट डेटआ जाहैगोन 2 फेब्रुवारि 2024 दा बेयाव होथ'नाय बायदिब्ला आरो खिन्थु बेयाव उनाव सोलायनोबो हागौ दे बर्थमान दासिम बेयो एक्सपेक्टेड मोनसे तारिख जानानै दङ बिखालि जुदि ब्रेकआप जाना फोसावमारोबाथ' बेनो जाहैबाय आरोना तारिखआ नेक्स्टआव दङ इम्पर्टेन्ट लिंक्स दङ माखासे बेखौ आं नोंथांमोननो होनानै होगोन लोगोफोरनियाव दङ नै अनलाइन एप्लिकेसन फर्मा 2 जानुवारिनिफ्राय मोननो हागोन होननानै बुंदो इउपि अफिसियेल नटिफिकेसन अके बेयाव मोननो हागोन बेनि उनाव एलपिनि नटिफिकेसनखौ बेयाव मोननो हागोन भेकेन्सि ब्रेकआप कामिं सुन फैथ'वाखै बे फैयोबानो बेयाव आपल'ड जागोन आरो बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि थ्रु नोंथांमोननो खोन्थागोन आं बेनि उनाव DEEनि अफिसियेल वेबसाइट बे गासैबोनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनदो लोगोफोर बेयाव थांना नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय अके दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर सोरबा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो हाजासे गुबुन लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होबानो जाबाय आरो जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै दङब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदि जब रिलेटेड भिडिअसफोर मोनबाय थानो थाखाय लोगोफोर अके नैयाव दंमोन भेकेन्सि आं खेबसे खोन्थाबावदो जोंना भेकेन्सिया दंमोन एलपिआव बेसेबां नै टटेल भेकेन्सि 5550टा भेकेन्सि दङ लवार प्राइमारि अर्थात एलपिआव दङ 3800 भेकेन्सि 3800 भेकेन्सि आपार प्राइमारियाव दंमोन इउपिआव 1750 अर्थात 1750टा भेकेन्सि दङ टटेल अके ओमफ्राय सेलारिखौ मोननो हागोन लोगोफोर सेलारिखौ मोननो हागोन होननायाव दंखायो नै सेलारियाबो मा होनो नेट सेलारिया 14,000 जागोन आरो 40निफ्राय 70,000 जागोन लोगोफोर अके बेनि उनाव ग्रेड पे मोननो हागोन आरोना थेंक इउ फर वाचिं